खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे दिनैनि बे गोदान मोगा-मोगि भिडिअनि आयदायाव नोंथांमोनखौ फिन खेब बरायबाय दिनैनि मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ बर'नि सासे जाखांफु आबादारि बिथाङा ड्रागन आबाद मावनानै गोबां सुबुंजों मिथिजादों लोगोसे ससियेल मिडियायाव बिथांनि बे ड्रागन आबादथिलिया गोबांजोंनो सिनायजादों आं दा दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि साखाथियाव थानाय गेरुवा गामियाव गिबि सारखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय खुलुमबाय सारा बे ड्रागन आबादखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन आं बे ड्रागन आबादखौ 2018 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय जागायजेनदों बेखौ आं बिनि आबादनि सोमोन्दै आं जेबो मिथियामोन खिन्थु आंहा वेस्ट बेंगलाव सासे लोगो दं आरोखि बाङालि मानसि मन्टु महन देबनाथ होननाय बिथाङा बिराद गिदिर आबादारि बिथाङा बाहेरा हादोराव जि गोदान गोदान आबाद मावो बेखौ मिथिजोबो आरो भारताव जि गोदान बाहेरानिफ्राय फैयो बेखौ मिथिजोबो बेखौ आंनो खिन्थाहरबाय थायो आरोखि बेनिफ्रायनो आं बेखौ मिथिनानै बे आबादखौ मावजेनदों आरोखि सारा बे आबाद मावनायाव सोरनिफ्राय बांसिन थुलुंगा मोनदों होनना सानो ओरैनोथ' थुलुंगाया बे आबादाव जेनेबा आं बेखौनो मख'नांगोन आरोखि बिथांखौनो मख'नांगोन आरो आं दा बे आबादल' नङा आरोखि आं बैग्रि गायनायाबो बिथांनि एडभाइसजोंनो बोसोनजोंनो गायनाय जादों आरो बहुद मदद मोनदों आरोखि दिनै जों मिथिना मोन्दों ससियेल मिडियायाव उदालगुरि जिल्लानि मादावनो नोंथांनिखौनो बांसिन जों ससियेल मिडियायाव नुबोदों स' सारा बेसेबां बिगानिफ्राय बे आबादखौ स्टार्टिं खालामदोंमोन आं ओरैनो फार्स्टआवथ' बारा गैयामोन जों फेमिलिया जइन्ट फेमिलिमोन नालाय जइन्ट फेमिलियाव जों गासै 2.5 बिगासोल' दंमोन आरोखि दा बाराय 4 बिगा बारबाय आरो आं एसे 10 बिगासो खालामनो थांखि जादों दा आं खामानियाबो सोलिगासिनो खुन्था बानायगासिनो दं आरोखि स' जों मिथिना मोनबाय बिथाङा जोबोर खम हानिफ्रायनो स्टार्टिं खालामजेनदों दा बिथांनि फिउचार प्लानिंआ बे आबादखौ गोबां बिगायाव 10 बिगासोनि गेजेराव गायनायनि मोनसे थांखि लादों स' सार बे गायनायखौ जों टेक्निकेलि मिथिनो सानदों बे ड्रागन आबादखौ माबे मासाव बा बोसोरनि माबे मासाव गायनाया सुइटेबोल आरो माबायदि हानि गोनांथि जायो ओरैनो बे आबादखौ मावनोथ' जेनेबा हानिथ' एसेबां माबा हा बासिया आरोखि बे आबादा कमप्लिट बालाल' नाङा आरोखि ओमफ्राय बेनि अनगायै जिखुनु हायानो जायो आरो बेखौ गायनोब्ला जों फार्स्ट जेनेबा जों पस्ट बानायनांगोन पस्ट 7 फुट गोलाव 7 फुट सिमेन्टनि खुन्था आरो बिनि गिदिरा 4 साइज 4 इन्सि आरोखि इन्सियाव बेखौ गायग्रोनांगोन गायनायनि उनावसो पस्टखौ गायनायनि उनावसो जोङो फुलिखौ गायनांगोन आरोखि आरो बिनि उनाव जों गोजौआव रिंबो होनांगोन आरो फुलिखौ गायनायनि सिगां बे पस्ट खुन्था गुदियावहाय गोबोरखि एसे होनानै खदालजों लगायनानै फुलिखौ गायनांगोन आरोखि आरो गायखांनायनि उनावहाय आरो फुलिखौ जोङो सुरलिजों खानांगोन आरो बे फुलिया लावलांबाय थायोब्ला लासै सुरलिजों खायै बै रिंनि गुदुङाव जों सोना होनांगोन आरोखि बेयो गोजौजों लावलांनानैहाय लावलाङोब्ला लासैनो देमग्लायनानै बे रिङावहाय देबनानै आराम गायथिं फैगोन आरोखि उनाव बे फिथाइ थायनो हमसिगोन लासैनो सार गायजेननायनिफ्राय बेसेबां बोसोरनि गेजेराव बे फिथाइया थायो ओरैनो बे आबादा आं दा प्रेक्टिकेलि मोननायाव आंनिया जेनेबा बोसोरसेयानो नांदों आरोखि बोसोरसेयाव माने थायजेनदों आरोखि दा नोंथांनि बे आबाद बागाना बेसेबां बोसोर जाखो दासिम दा 2 बोसोर 4 दान सोलिगासिनो आरोखि अके स' नोंथांनि बागानाव जों नुनो मोन्दों माखासे फिथाइया मोन्दों आरो लोगोसे माखासे गोदान फिथाइ जाबोगासिनो दं स' सार बोसोराव बेसेबांसो माने मान्थआव बे फिथाइया थाइजेनो आरो बोसोराव खेबबेसे थायो बे फिथाइया बोसोराव बेयो आं दासिम माबा खालामबाय 6 बार ग्रुप खानो मोनबाय आं 6 बार ग्रुप आरोखि गोमोन फिथाइखौ आरो दा आं ग्रुप राउन्ड मोनथामसो खानो मोनबावगोन आरोखि हिसाबै आं 9 बारसो ग्रुप राउन्ड खानो मोनगोन आरोखि जेनेबा राउन्ड मोनसेयाव आं 1.5 कुइन्टेल एखमबा 1 कुइन्टेल 20 केजि बिगा सायाव आरोखि बिगा सायाव 1 कुइन्टेल 20 केजि 1 कुइन्टेल 3 मालाबा 1.5 कुइन्टेल आप डाउन जाबाय थायो आरो मिलायाखै आरोखि ओमफ्राय बे आबादखौ मावनो थाखाय जों जा अर्गेनिक हासार नोंथाङा गोबोर हासारनि खोथा बुंबाय बेवहाय मा साइन्टिफिकेलि जेबो हासार बाहायनाय जाया नामा ओरैनो आं नुबाय बे आबादनि थाखायथ' जेनेबा केमिकेल फार्टिलाइजारा लास्टिं जाया दसेनो जोबनानै बेनि सेहेराया खम जालाङो आरोखि ओंखायनो बे जा गोबोरखि होयोब्ला बेनि सेहेराया बहुत गोबाव थायो आरो फिथाइनि सेहेराया मोजां जायो गोबोरखियानो बेस्ट आरो आंनि मथेबा स' सार मार्केटनि डिमान्डआ माबायदि जोंनि आसामाव स्पेसियेलि नोंथांनि बे उदालगुरि हालामाव नोंथाङा गिबि गायजेननाय हिसाबै मार्केटखौ जों माबायदि लानो हादों बा नोंथाङा मार्केटनि टाचआ माबायदि दं दासान्दि ओरैनो आं
2019निफ्राय आं फसल मोन्दों फाननो मोन्दों आरोखि फिथाइखौ आं फार्स्टआव उदालगुरि बाजाराव फानहैदोंमोन बयबो बेंखौलायदों आरोखि फिथाइखौ मा फिथाइ होननानै ओमफ्राय आं बे मार्केटाव आं 300नि फार्स्ट फानजेनदों आरोखि पाइकारि रेटआव 300नि फानजेनदों आरो बे समाव ओरैनो हजोंबो सोलिदों फार्स्टबाबो मालाय गुबुन जाग्राफोरा बाहेरायाव जानायफोरा मिथिखायो 300 होनबा खमसो जादों होनना बुङो आरोखि ओमफ्राय दा बर्थमान आं न'निफ्राय 350 हरो आरोखि दायो पाइकारि रेटै फाननायनि जेबो असुबिदा जायाखै जेबो प्रब्लेम गैया आरोखि दा आं हरग'नोसो हायाखै मालखौ माने डिमान्ड जादों मार्केटाव डिमान्ड जादों आरोखि थारमाने हलसेल रेटआवबो नोंथाङा जाखिनि मालखौ साप्लाय होगासिनो दङ माने डिमान्ड बांसिन जानांगौ माने फिथाइया बांसिन जानांगौ आरो स' बे 2 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव सार आं मोनसे खोथाखौ मिन्थिनो नागिरदों जोंनि गोबां फरायसाफ्रा फरायनायनि जोबखांनायनि उनाव गोबां बेकार जेंना जों नुजाफैदों स' बे ड्रागन आबादखौ कमार्शियेलि फार्मिं खालामनो हागोन ना हाया बायदि सानो नोंथाङा आंनि नुनायावथ' जेनेबा दा जोंनि रायजोनि मानसिफ्रा खामानि नागिरनानै गावनि न'आव हा हु दंब्लाबो हमना ला बेलेग बांगालुर बा बहाबा स्टेटआव थांनानै मालायनियाव गलाम बायदि हाजिरा मावहै नङा होमबा खिन्थु आं साननायाव जोंनि दा इयं जेनेरेसनफ्रा बेफोर जुदि आबादखौ मावोब्ला बे ड्रागन आबादफोरखौ मावोब्ला आरो बेनि अनगायैबो गोदान फैबावगोन देसुन मोजां होगोन बेफोरखौ जुदि जोङो मावोब्ला थारमाने रांखान्थि बिथिङाव बहुद हेफाजाब मोनगोन आरो जोङो बे गुबुननि हादोराव थांनानै खामानि मावनो दरकार गैया आरोखि जों फेमिलिखौ आराम सालायनो हायो आरोखि आरो बियो गोबाव सम फसल होबाय थायो बियो 7-8 माससो फसल होयो आरोखि दैज्लां बोथोरावहाय बे हिसाबै बहुद हेफाजाब मोनगोन आरो जोंनि जेनेरेसनफ्रा आरोखि बे आबादखौ मावोब्ला सार बे गायजेननाय स्टार्टिंनिफ्राय बेसेबांसो बोसोर माने बिफाङा थांनानै थायो बेयो ओरैनो 25-30 इयारखौ लं लास्टिं थायो लं लास्टिं आरो ओमफ्राय बेयो केकटास रोखोमनि माने केकटास हारिनि बिफां नामा बे सुगोनां हारिनि लाइफाङानोसो अके थ' जों गोबां मिथिना मोनबाय बे बिथाङा बे ड्रागन आबादनि सायाव जोंनो मोजां बिथोन होबाय लोगोसे सारा बे नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ बेबायदि माबाफोर केम्प बानायो नामा एवारनेस केम्प बानायो नामा नोंथाङा बे सोरबा जुदि सोलोंनो गोसो जायोब्ला नोंथांनाव फैनानै आइडिया लानो हागोन नामा आं बयखौबो थुलुंगायो जेनेबा आं फोरोंहरखायो आरो माबायदि बेखौ गायनांगौ बबे समाव गायनांगौ मा होनांगौ सब खिथाहरखायो आरो दाखालिबावसो जोंहा बेयाव प्रग्राम जालांखाबाय एवारनेस प्रग्राम 21 सेप्तेम्बराव जादों बेयाव डिसि सारबो फैजोबदोंमोन आरो गुवाहाटीनि रेमारेकनि मेनेजारमोनबो फैदोंमोन आरोखि मोजाङै जालांदों प्रग्रामा आरो बाख्नायलांदों बयबो थेंकिउ लांदों आरो जोंखौ स' सारा बे ड्रागन आबाद मावनायनि अनगायैबो नोंथाङा जबफोर मावो नामा आं ओरैनो गोदोनिफ्रायनो आं आबादाव इन्टारेस्ट आरोखि जा फादाराबो मैगं थाइगं गायखायोमोन आंबो सिगाङावबो बिदिनो कफि बिलाथि गायोमोन गायै थारमाने सोलायबाय जेरै बैग्रि गायबाय बैग्रि गायनायनि उनाव दा ड्रेगन गायबाय आरोखि आं इन्टारेस्टखा आरोखि ओरैनो आं जब मावनाय आं फोरोंगिरि मावो लाइलांपारा हाइ स्कुलाव आं बिगियाननि फोरोंगिरि आरोखि थिगानो दं नोंथांमोनहा मिथिनो हाबाय चन्दन सारा सासे फोरोंगिरि जानायनि अनगायैबो जा जोंनि आबादारि बिथिङाव गोदोनि समनिफ्रायनो बेहा मावनायनि मोनसे हुदा दंखायो स' बिथाङा गावनि बिजि समावबो जब मावनानै साकरि मावनानैबो जोंनि गोदान जोलैफोरनो मोनसे मेसेज होनो नागिरदों जों जे आबाद मावोब्ला जों थांनानै थानो हानाय मोनसे थि राहा लामाखौ मोनो लोगोसे जा बिथांमोना जोंनि न'फोराव ओरैनो गोग्लैसोना थानाय हाफोरखौ गारनानै गुबुन जायगायाव जब बा सिकिउरिटिनि कारनै गुबुनाव थांनो गोनां जादों गुबुन रायजोआव स' बेफोरखौ मावोब्ला थारैनो जों थांनानै थानो हागोन स' सारनिफ्राय आं मिथिबावनो नागिरदों जों बे आबादखौ मावनोब्ला जोंनो जा प्लान्ट जोंनो जोलै बा फुलि बेनि गोनांथि जायो स' नोंथांनाव कन्टेक्ट खालामब्ला बेखौ मोनलांगोन नामा नंगौ आं जुदि आंजों जगाजग खालामोब्ला आं बे सिडखौ जोलैखौ आं हरनो हायो आरोखि आरो मोनसे खोथा बेवहाय जेनेबा बे इन्टारनेसनेल फ्रुइट नालाय बेवहाय जोंनो देहानो नांगौ बहुद मोजां मा दं आरोखि जेरै भिटामिन सि दङ केलसियाम दङ मेगनेसियाम दं आयरन दं कार्बहाइड्रेट दं आरो प्रटिनबो दङ बहुद देहानि थाखाय मोजां आरोखि ओंखायनो बे आबादखौ मावनो जाहाथे नार्भास जानाङा आरोखि थ' जों ड्रागन आबादनि सायाव गोबां मिथिबाय लोगोसे सारा गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय रोजा साबायखर लोगोसे इयुनाव जुदि नोंथांमोना बे जायगासिम फैनो नागिरदोंब्ला बेनि डिटेल्स एड्रेसखौ आं भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव होगोन सारा समबारनिफ्राय मथा शुक्रबारसिम बिजि थायो बिथाङा टिचार सानडेफोराव फ्रि जागोन मोजाङै रायज्लायफैनो हागोन लोगोसे सारा बुंदों एवारनेस जाखिनि रोंनो गोनां मिथिनो गोनां ड्रागननि सायाव बिथाङा खोब नर्मेलि मोजाङै बुजायना हरगोन होनदों लोगोसे जाखिनि आबादनि जोलै
फुलि प्लान्ट नांगौ बेखौ मोनजोबगोन स' दिनैनि मोगा मोगि आयदायाव नोंथाङा सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय सार खुलुमबाय अके